কব পাৰিব নেকি যে তেখেতলোকৰ ধৰ্ম পৰিৱৰ্তন নাই হোৱা? बेफोर जोलैनि हांगार नङालाय माथो? बेफोर जोलैनि हांगार नङाबा माथो? हा? गुबुन धोरोमाव हाबखाबाय बिनि उनाव मोसानायाबो गुबुननि मोसाबाव। नाय दाखालिसो सोरबा आदिबासि मानसि सासेया रायखांबाय। हा? बिसोरनि आदिबासिखौ मोसादों होननानै। थेवबाबो गन्थं गैया, लाजिनाय गैया। नोंसोरनि बिमा बिफाया फोरोंना गालांदों ना? फोरोंना गालांदों नोंसोर बेबायदि मोसा, बेबायदि कालसारखौ ला होननानै ना? बर'नि टाइटेल लानानै मानो दं? बर'नि टाइटेल लानानै गाननाय जोमनायखौ मानो बर'नि गाननानै दं जेनेबा बिसोरो? बाब वाव, जा मोजां मोसादों। गावनि बर'नावबो कालसार दङब्रा। बे कालसारखौबो मोजां मेहेरगोनां बानायनो जुजियोबाथाय मेहेरगोनां जानानै थायो। बुजिबाय? नायदो जोलैनि हांगारफोरा बिसोरसो जोलैनि हांगार। गुबुना लासिंसिं खालामबावबाय गुबुननि मोसादों होननानै। दिनै आरो बे मोसानायखौ आं नुबावबाय। गुबुन सासे मानसिया लासिंसिं खालामखांबाय बिसोरनि मोसानायखौ मोसादों होननानै। दा नै बे मोनसे गोदान मोसानाय नङा होमबा? जोलैनि हांगार बिसोर जोलैनि हांगार। गुबुन धोरोमखौ लाखाबाय गुबुन मोसानायबाव, गुबुन गाननाय जोमनायबाव, गुबुनजों हाबा जानायाथ' आरो दंबावो। बिराद मोजां नुदों ना? बाब जि गुरुत्त होनानै मोसादोंलै आयौ। हाय बाब नोंसा बिमा बिफाफोरा, नोंसोरनि आबै आबौमोना बेखौनो फोरोंनानै थांबाय खोमा ना? नोंसोर बे टांलां टां होननायखौ मोसा होननानै। हा? बेफोर धोरोमखौ ला होननानै। थोत्स, आंनि बे कमेन्ट बक्सआव लिरनो फैनो नाङा जे जोंनि भारतनि संबिधानानो बिदि, भारतनि संबिधानावनो बिदि लिरनाय दङ जे भारतआ मोनसे धर्म निरपेक्ष देश होननानै, जेयाव जाय धोरोमखौ लानो गोसो बेखौनो लानो हायो होननानै। बेबायदि आंनियाव कमेन्टस लिरनो फैनो नाङा। मिथिबाय? गणतन्त्र देश होननानै बुंनानै लिरनो फैनो नाङा। जा धोरोमखौ लानो गोसो बेखौनो लानो हायो होननानै। मिथिबाय? नों बेसोरबायदि मानसिनि थाखाय गुबुना दिनै जोंनि बर'खौ होननो हानाय जाबायब्रा। बेफोरबायदि मानसिनि थाखाय। मिथिबाय? बेफोरबायदिनि थाखाय। बर'आ गुबुन धोरोमाव थाङाखै नामा? बर'आ गुबुन कालसारखौ लायाखै नामा? बेफोरबायदि खोथा गुबुना बुंनो हानाय जाबायब्रा। তেখেতলোকে ক'ব পাৰিব নেকি যে তেখেতলোকৰ ধৰ্ম পৰিৱৰ্তন নাই হোৱা? তেখেতলোকে বেলেগ উপাসনা পদ্ধতি পৰিৱৰ্তন নাই কৰা, এই কথাবোৰবিলাক তেখেতলোকে ক'ব পাৰিব নেকি? मानि थाखाय? बेफोर मानि थाखाय होननो हादों? मानि थाखाय? बेफोरबायदि मोसानानै दिन्थिदों। बेफोरबायदि गुबुन धोरोमाव थांदों। बर'आ एसटिनि थाखाय इलिजिबल नंला होननानै आजिखालि बुंग्रा जाबाय। যি 5টা ক্ৰাইটেৰিয়া জনজাতিসকলৰ কাৰণে বান্ধি দিছিল, সেই 5টা ক্ৰাইটেৰিয়া আজি জনজাতিসকলৰ গাত আছে নে নাই, সেই কথাটো তেখেতলোকে সুধি চোৱাটো ভাল বা তেখেতলোকে জনাটো ভাল। बर'नाव क्राइटेरिया गैलानो। मानि थाखाय गैला? धोरोमा गुबुन धोरोमाव थांजोब्बाय, मोसानायाबो गुबुननि मोसाबाय, गाननाय जोमनायाबो गैला। गाननाय जोमनाय गाननो गोसो गैला, नङा होमबा? थोत्स, जारलालै। दाखालिसो नुथारदोंमोनलै आङो, लासिंसिं मोनलायलायदों गुबुननि मोसादों होननानै। दाखालिसो नुदोंमोन सासे आदिबासि मानसिया लासिंसिं खालामनाय। दिनै आरो नै नुफिनलायबाय। बेबा सिगांनिसो मोसानाय जाखो उननिसो मोसानाय जाखो मिथिला। नुबाय आरो आं दिनै। नुनानै माने थानो हाथारला। आयौ, बा मोजां नांदों। मोजां नांदों दे, बिराद मोजां नांदों। थोत्स, बे साननाय हनायानो गैला बिसोरनाव। बिसोरनि साननाया मा मिथिबाय? जा सासे सानैफोर, जा एसे एनै बर'फोर दंबावो बिसोरखौबो माने बै धोरोमाव लांनांसिगौ। मिथिबाय? बै धोरोमाव लांनांसिगौ, नङा होमबा? आं थारखौ बुंदों ना बुङाखै बेखौ बुंलाय। सोरबा नायदोंबा नोंसोरनि मानसिफ्रा सोरबा नायदोंबा बुंलाय आंनि सिगाङाव देलाय। बेनो नङा होमबा? आंनो मोनसे खोन्थालाय। जों बर'आ जायफ्रा गिबिसिन बाथौ धोरोमखौ जाय फालिनानै दङना, बिसोरो
बिसोरो सोरबा बर' सासे लोगो मोनोब्लानो गुबुन जाथि लोगो मोनोबानो बिसोरो जेनेबा जोंनि धोरोमाव फै बा जों होनदों आरो जोंनि धोरोमाव फै बाथौ धोरोमाव फै बेबायदि बुङोना बा ट्राय खालामोना नाथाय बिसोर खालामोब्रा बिसोरो मिथिबाय जेरैखि जिबाबो गावसोरनि धोरोमाव लांनो एसे एनै बर'फोर जायफोरा गिबिसिन धोरोमाव दङ बेखौबो लांबावनोसो जुजिबावो बिसोरो नंगौना नङा टारगेटआ बेनो नङा होमबा लांथारगोनसोब्रा ओमफ्राय खुस लांखांनायनि उनाव गासै बर' हारिया गुबुन धोरोम लाजोब्बाय गासै बर' हारिया गावनि धोरोमाव गैला अब्ला गोजोनगोन सानना नायलाय गोजोनगोन गावनि गाननाय जोमनाय गानला अब्ला गोजोनगोन मोनसे बे खोन्थाखौ सानना नायलाय इमेजिन खालामनानै नायलाय माबायदि नुगोन जानांगौ माबायदि जागोन जानांगौ मोनसे समाव बर'नि मोनसे धोरोम दंमोन जाय धोरोमखौ बर'आ अराय समनि थाखाय गारबाय अराय समनि थाखाय गुबुन धोरोमाव फैजोब्बाय बै आबौ आबैनि दिनाव जोंनि धोरोमा बेलेग धोरोम ओरै मोनसे खोन्था ओंखारगोन ना मिउजियामाव नुगोन ना बाथौखौ आयै बे मोसानायखौ नुनानै बखिनो लुगैबायना आङो बे मोसानायखौ बे आं मोसौ दोनो फैनानैबो बखिनो लुगैबायना बाप्रे बा गुबुना दिनै बर' हारिखौ बखिनो हाग्रा जाबाय बर'आ एसटिनि थाखाय इलिजिबोल नंला एसटि लिस्टनिफ्राय बोखारजासिगोन बर'आ आसामनि गिबिसिन थागिबि नंला होननानै बुंनो हाग्रा जाबाय गुबुना मोनथिबाय बुजिबायना गुबुना जोंखौ बेफोरबायदि धमकि होनो हानाय जाबाय नाथाय बर'आ जेबो होननो हाला मिथिबाय जेबो होननो हाला पावार गैला गाननाय जोमनाय सोलायजोब्बाय सोलायाखै होनना बुंनो हालाना हाबावगोन ना आंनो नै गामसा गाननानै गैया जिन्स गानना दङ हाबावगोन ना गुबुन धोरोमाव थाङाखै होननानै बुंनोथ' हाला नालाय ओंखाय दा गुबुना दा होननो हायोसै जारलालै जाबाय दे जाबाय हाजासेम शेयार खालाम बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगोफोर हाजासेम शेयार खालाम मिथिबायना हाजासेम शेयार खालामनानै बे भिडिअ मोनसेखौ भाइरेल खालामथारलाय जेनेबा नायथारनि आं बिसोरनो देहायाव नांगोन ना नाङा आंखौ सोरबा उल्थायै खोन्था बुंगोन ना बुङा नायथारनि देहायाव नांगोन ना नाङा थोजासेम शेयार खालाम लोगोफोर